आसाम सरकारनिफ्राय 50 लाख, बिटिआर सरकारनिफ्राय 53 लाख रांनि रुनिकाटा गोजौसिन फरायसालियाव उफ्रा थाखो खथा लुफुंनो अन्थाइ खाम्फा बेखेवदों इएम रन्जित बसुमतारिया। चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिकाटा गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव फरायसा फरायसुलिफोरा गोबां बांनायनि जाहोनाव थाखो खथाया थोआ अदेबानि थाखो खालामनायाव गोबां जेंनायाव फोरोंगिरि आरो सामलाय आफादा जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों। बेखौ नोजोर बोनानै आसाम सरकारनिफ्राय 50 लाख आरो बिटिआर सरकारनिफ्राय 53 लाख रांनि उफ्रा थाखो खथा खालामनो दिनै इएम रन्जित बसुमतारिया अन्थाइ खाम्फाखौ बेखेवो। बेजों लोगोसे बाहागो लानानै गाहाय खुन्थियाखौ गायसनजेनो 19 नं सिडली चिरां बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारिया। गिबियावनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोंनि चिरां जिल्लाबासिफोरखौ आङो गोसो गोरबोनि गोजोन हामलायनाय होदों जे जोबोद खाफाल गोनांनि बाथ्रा जे जोंहा रुनिकाटा हायार सेकेन्डारि थांनाय 2022 मायथाइयावनो बे डिक्लेयार जादोंमोन आरो क्लासआ स्टार्ट जादों। नाथाय बेयाव जोबोद हिउज फरायसाफोर दङ जायनि थाखाय एकमडेसननि बिराद मोनसे जेंना जादोंमोन आरो बे जेंनाखौ जोंहा दिनै प्रमद बर' मानगोनां बिथां दैदेननाय सरकार बिटिआर सरकारनिफ्राय 53 लाख रांनि मोनसे सेंसन दङ। आरोबाव स्टेट गभर्नमेन्टनिफ्रायबो एसएसएनिफ्राय 53 लाख रांनि मोनसे सेंसन दङ। मोननैजों 1,06 लाख रांनि मोनसे सेंसन दङ आरो बेजों जोङो एडिशनेल क्लास रुम बानायगोन। मोनसे स्किमाव मोनथाम क्लास रुम जागोन बियो। बेजों रुनिकाटा हायार सेकेन्डारिया थांनाय गोलाव समा जिखो एकमडेसननि मोनसे प्रब्लेम दंमोन बे प्रब्लेमा निस्सय दसे समनि थाखाय जोबथ'गोन आरो बे रुनिकाटा हायार सेकेन्डारिखौ गोदानै लुफुंनो थाखाय दिनैहाय आसाम सरकार डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय सरकारा मोनसे थांखि लादों जे हायार सेकेन्डारि आरो हाइ स्कुलफोरखौ गोदानै लुफामफिनगोन मोनसे डिजाइननि गेजेरजों। दा नैबे रुनिकाटा हायार सेकेन्डारिखौबो अलरेडि साबमिट होनानै दङ। निस्सयकै आङो मिजिं खालामदों देग्लाय 2024 मायथाइनि गेजेरावनो बे जानांगौ आरो बे जायोब्ला रुनिकाटा हायार सेकेन्डारि फरायसालिखौ जोङो मोजां मोनसे महराव जों नुनो मोनगोन आरो बेजों बिनि जिखिनि एकमडेसननि मोनसे जेंना बे जेंनाजों जोबनायजों लोगोसेनो बिनि समायनायाबो निस्सय फैगोन आं बेखौ मिजिं खालामो।